खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं वालपारा दुधनैनि जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि सायाव मोनथाम दाबिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों एबसुआ। मख'नो गोनां बावदि एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुङोदि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम साजा लोगोसे जिनाहारिजों बोलि जानांनाय सानै हिनजावसानो साफायाव 5 लाख आरो बुथारजानाय हिरण्मय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां होनो थाखाय बे मोनथाम दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि आरो DGPनिसिम गोसोखांलाय गथायदों एबसुआ। लोगोसे बे बिजिरनायखौ थाबैनो मोननांगौनि थाखाय दिनै क'क्राझार सहराव हानजा सुनाय हाबाफारिबो मावफुंनाय जागोन होननानै एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया मिथिहोदों। नैथि रादाबाव दं बिसाखौ एबसुआ सोंखारिदों मानोना थांनाय माखासे सम सिगां क'क्राझार जिल्ला बिसानि बैसागु फालिनायाव बर' हारिनि हारिमुनि मोनसे आरजाथावै गाननायजों मोनसे लाजिथाव दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। ससियेल मिडियायाव गोसारनायखौ बयबो रायजो राजाफोरा बर' हारिमुखौ लाजि फोनांनायखौ लानानै मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारिया खौरां मेलनि गेजेरजों बिसाखौ सोंखारिदों जाहाथे बिसाया बेफोरबादि बर' हारिमुआव उन जोलैफोरनि सिगाङाव फोरोंना होलाङा। लोगोसे बेफोरबादि आरजाथावै गाननाय जोमनायजों दिन्थिफुंनाय नुबावोब्ला एबसुआ गोख्रों राहा लागोन होनना फोरमायना होयो मिरु एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि बिथाङा। थामथि रादाबाव दं बिहाराव बिसायख'थिनि उनाव जानाय हिंसायाव सासेनि जिउ खहा सानैखौ हमदों लोगोसे इन्टारनेटआ बन्द'। मख'नो गोनांदि बिहारनि सारन जिल्लायाव मंगलबारखालि बिसायख'थिनि उनाव जानाय हिंसायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानै सुबुङा गुलि नांजायो। पुलिसआ बुंदोंमोनदि बे जाथाया सिगांनि सानखालि बिसायख'थिनि समाव आरजेडीनि मददगिरिफोर आरो बिजेपिनि बिजाथिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि फिथायमोन। सारन जिल्ला पुलिसजों फोसावजानाय मोनसे बिबुंथिनि बायदिब्ला ओनसोलाव समबारखालि जानाय बिसायख'थिनि समाव बेले बेजेनि अजदखौ लानानै बिजेपि आरो आरजेडीनि मददगिरिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन जायनि गेजेराव गुलि गावनाय जादोंमोन। चन्दन मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो गुबुन सानैया जोखोम जायो। जोखोम जानायफोरनि थासारिया खैफोदनि बायजोआव दं होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं केरालायाव गोबां अखा IMDआ गोजा कमला गोमो एलार्ट फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना गोबां अखा हानायखौ नोजोर होनानै मैया मंगलबाराव केरालानि क'टानाम थिता आरो इडुक्की जिल्लाफोरनि थाखाय रेड एलार्ट फोसावदोंमोन। बोथोर बिफाना बुंदोंमोन दि जिल्लाफोर जेराव सिगांनिफ्रायनो अरेन्ज एलार्ट दं दिनै बुधबाराव गुबुन गुबुन जायगाफोराव जोबोद गोबां अखा हानायनि आसा दं। बोथोर बिफाना थिरुवनन्तपुरमजों लोगोसे 8 जिल्लाफोरनि थाखायबो अरेन्ज एलार्ट फोसावदों जेराव गोबां अखा हागासिनो दं। बेनि अनगायैबो पलक्कड़, कझिक'ड, कन्नुर, मलप्पुरम, वायनाड आरो कासरगडजों लोगोसे मोनद' साहायारि जिल्लाफोरनि थाखाय जन्दिस एलार्ट फोसावनाय जादोंमोन। केराला रायजो खैफोद सामलायथि बिबानगिरिफोराबो गोबां अखा हानायनि जाहोनाव सुबुंफोरखौ सांग्रां थानो बोसोन होदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै गोजोन्थों।